नैलै जोंना खामानिया बिफोरनिसै बिफोरखौनो मावना जायाबा माखौ मावना जानोसैब्रा हरनिया ओइ निथि आरो सासेया जोंनि खामानिया आठ फुट दङ 8 फुट हायदा नैया सासे आरो दासो खावला ओंखारबाय दे मोजां माव बेफोरनो जोंना खामानिया नै बेफोरखौनो जाबनांगौ बेफोरखौनो साइटिं खालामनांगौ बेखौनो लोड होनांगौ बेखौनो आनलड खालामनांगौ नै दालि थाव रेसन सब गासिबो दंजोबो बेफोरनोसै आरो जोंना दिनै गारि गैया खम लडिं गंनैल'सो जाबाय दिनै हरैबो दं अफिसानै बिथिंहाय फांखाबो दंलायबावोसो नै सिङाव मैदा आटा बे गासिबो दं नै गारिया लुट गैया दिनैहाय दा मोजां मा खालामफुंलाय नुखाय जोंनिया 8 फुटआ गोजौआ हारसिं मावगासिनो कैसे लगा अच्छा लगा ना काम करने के लिए बेग बेसे दंबावो आब' दंबावो ना 30 बेगसो माथो गुफुर जादोंलै आब' खानियानो गुफुर जादों दख' इसिरुमाव थानायालाय इसिरुम ना जेबो गरम गोलोम मोनो इसिरुमाव तामाम गोलोमो जागोनलै आब'दोबो पसीना ना निकला तो मर्द क्या दे बोलो धक्का देना क्लोज में चलो धक्का दो एक बार गिरेगा फिर से काम आएगा किधर गिरेगा बस रहने दो इधर उधर गिरेगा तो कौन उठाएगा और क्या